खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि गोख्रों दाबि बिथाङा बुंथिदों जे फैगौ 2025 मायथाइयाव बिथाङा पावाराव फैगोन थामहिनबा बे समाव इयुनाव सरकाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथाङा पावाराव जुदि फैयोब्ला लाइमोनफोरनि थाखाय गोबां खामानि मावनो थाखाय बे समाव प्रिपारेशना सोलिबाय दं थामहिनबा बे समाव थियारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया যদি সরকার আহে সরকার তো আহিবই সরকার আহাৰ পিছত আমি বিশেষ কৰি ইয়াং জেনেৰেশ্যনটো আমি কেনেকৈ ইনভলভ কৰি পেলাই কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি বেছি গুৰুত্বপূৰ্ণভাৱে আলোচনা কৰিম बिथाङा बुंथिदों जे बे समाव लाइमोनफोरानो जोंनि इयुन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बे समाव गोबां सुबुंफोरानो थामहिनबा बिटिसिनि बिटिआरनि गोबां लाइमोनफोरानो गासिबो साख्रि मोनजोबनाया सम्भब नङा थामहिनबा बे समाव जाथावना नङा होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया सेल्फ एमप्लयमेन्ट स्किल डेभेलपमेन्ट এইবিলাকো স্কিল ডেভেলপমেণ্ট থ্ৰুদি মানে সেল্ফ এমপ্লয়মেণ্ট কিবাটো আমি কেনেকৈ কৰিব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি বহুত কিবা লগতো আমি যোগাযোগ কৰি আছোঁ মুঠতে সব মানুহে চাকৰি কৰাটো বা চাকৰি পোৱাটো সম্ভৱ নহয় बिथाङा बुंथिदों बिथांमोनखौ गावसुंथा खालामनो थाखाय जोङो थियारि खालामदों बिथांमोननो सेल्फ एमप्लयमेन्ट थामहिनबा गावखौ सुंथानो थाखाय बे समाव बिपिएफआ जुदि पावाराव फैयोब्ला बे प्लेनिंखौ खालामदों बा खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव साफ्रोमबो लाइमोना साख्रि मोननांगौ बे जाथावना नङा नाथाय बिथांमोनखौ स्किल खालामनो थाखाय रोंगौथि गोनां खालामनो थाखाय साखा फारा खालामगासिनो दं बिपिएफ राजखान्थि हानजाया होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों आरो बिथां हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों जे फैगौ 2025 मायथाइयाव जेब्ला बिसायख'थि जायो अब्ला बिसायख'थि जाखांनायाव जों जुदि पावाराव फैयोब्ला थामहिनबा पावाराव फैगोन आरो पावाराव फैनाय लोगो लोगोनो लाइमोनफोरनि थाखाय जोङो गोबां जौगाथायनि खामानि मावगोन मानोना लाइमोनफोरानो बे समाव दैदेनलांनांगोन बिटिआरखौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बिथांमोनखौ बा लाइमोनफोरखौ गासैखौबो जे साख्रि थिसनजोबनांगौ बिदि जाथावना नङा नाथाय बे समाव बिथांमोननि थाखाय बे लाइमोनफोरनि थाखाय जोङो सेल्फ एमप्लयमेन्ट थामहिनबा गावसुंथा गाव थांना थानायनि थाखाय बे राहाखौ जोङो खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया थारैनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया पावाराव फैयोबा लाइमोनफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे फैगौ जानो गोनां जे ट्राइनेल कनफारेन्स बेवहाय लाइमोनफोरनि थाखाय गोबाङैनो मैखोमै सावरायनाय जागोन आरो माखासे बिथांखिफोर लानाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो लाइमोनफोरखौ थांखिनानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों जे बे समाव लाइमोनफोरखौ थियारि खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया বিপিএফ দলৰ দুইদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই যিটো ট্ৰাইনেল কনফাৰেন্স হ'ব সেইবিলাক এই সময়ত ডেলিগেট হাউচ আৰু CWC মিটিঙত আলোচনা কৰা হ'ব বিশেষ কৰি বিপিএফে এইবাৰ যদি চৰকাৰ আহে চৰকাৰটো আহিবই চৰকাৰ অহাৰ পিছত আমি বিশেষ কৰি ইয়াং জেনেৰেশ্যনটো আমি কেনেকৈ ইনভলভ কৰি পেলাই কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি বেছি গুৰুত্বপূৰ্ণভাৱে আলোচনা কৰিম মুঠতে আমি কৈ আছোঁ যে যেহেতু বিটিচিৰ যিটো ভৱিষ্যত এই ইয়াং জেনেৰেশ্যনৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব সেইকাৰণে আমি এইসকলক লৈ পেলাই কেনেকৈ আগন্তুক দিনবোৰত বিটিচিত ইনভলভ কৰি পেলাই কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি চৰ্চা কৰিম বুলি আমি কৈছোঁ ইতিমধ্যে আমাৰ কিছু প্ৰজেক্ট আমি চিন্তা কৰিছোঁ এইবিলাক প্ৰজেক্টৰ কথাটো আপোনালোকে নিশ্চয় গম পাই আছে যেনেবা সেল্ফ এমপ্লয়মেন্ট স্কিল ডেভেলপমেন্ট এইবিলাকো স্কিল ডেভেলপমেন্ট থ্ৰুদি মানে সেল্ফ এমপ্লয়মেন্ট কিবাটো আমি কেনেকৈ কৰিব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি বহুত কিবা লগতো আমি যোগাযোগ কৰি আছোঁ মুঠতে সব মানুহে চাকৰি কৰাটো বা চাকৰি পোৱাটো সম্ভৱ নহয় সেইকাৰণে আমি বহুত
মানে বড়ই হোক কোনোবা আদিবাসী হোক বা কোনোবা কোচ ৰাজবংশী হোক বা নেপালী হোক বা মুছলিম হোক বা নাথ যোগী বা সূত্ৰধৰ বা বেংগলী বা হিন্দী ভাষী যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলৰ সমাজত আজিৰ দিনত হিচাপ নাই মেট্ৰিক পাছ, হিচাপ নাই হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পাছ, হিচাপ নাই BA পাছ, হিচাপ নাই MCom পাছ বা MSc পাছ বা MA পাছ। এই ল'ৰা ছোৱালীসকলক আমি কেনেকৈ মানে সেলফ এমপ্লয়মেন্ট কিবাটো আমি দিব পাৰে তার কারণে আমি বেশি গুরুত্বপূর্ণভাবে আগন্তুক আমার ট্রাইব্যুনাল কনফারেন্সত আমি আলোচনা করিম। হয় চাকরিও পাও, চাকরিটো সম্ভব নয়, সবে চাকরি পাওয়াটো সম্ভব নহয়। অন্ততে আগন্তুক দিনত সরকার অহাৰ পিছত আমি খুব সিস্টেমেটিক্যালি আমি কাম কৰিবৰ কাৰণে হাতত লৈছোঁ। অন্ততে আমি সরকার আহক, সরকার আহিলে আমি এইবিলাক কাম কৰিম। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSSजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।